जोंबा जौजा थिंखाखौ लाथ'ला नायगार जाखाबायलै जोंखौ मारै नायगार जाखाबाय गावसोर बे माबा जेन'बा मायो बुंनो हानानैहाय बेखौ हमना लादो औ जोबहां जाबाय खुलुमबाय लोगोफोर गोगोम हाबा दङलाय दिनैहाय लोगोफोर जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखानि स्मलगुरि होननाय गामियाव दे माने जोंनि आफानि फुराना पार्टनार बिनि फिसालानि आरो हाबाया दा आइखौ आफाखौबो लानानै आं थांनायसै जोंनिफ्राय खाथिल'खा ओमफ्राय हिन्जाव गोदानाबो जों गामिनि जोंनि न' खाथिनिफ्रायनो लांदों आरो जानो हागौ नैबे बोथोरनि लास्ट हाबाबो जानो हागौ हाबा जानाया न'निफ्राय ओंखारलांनायसै लोगोफोर दे आइबो आफाबो रेडि जाबाय नै माथो गयसो स्रेम जाग्रोदों नामा ओंखाम जाखानाय नै आफाबो रेडि गानखाबाय जुथा गानाखिसै जुथा गानले गरमना एसे मानसि खानानै थाबायलांखो फै थांनायसै फैदो होमब्ला इसोरखौ लानानै थांखानोसै खेबसेनो ओमफ्राय हानायखिनि दिन्थिनायसै दिनैनि हाबाखौहाय प्रगनाथ बरगयारिब्ला ओंखारबोबाय दे लोगोफोर खाथिल'खा नालाय दसेनो सौहैगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो दिनैनि बड' ख्रिस्टान वेडिं आरोबाव दिनैहाय उनाव जिरायबाय नै आफाबो आइबो जों साथामल'खा न'खरनिफ्राय माने माखासेफ्रा फैयाखिसै उसुबिदाबो नालाय माने गोलै दङ बेनिफ्राय लांखार दालां मोनफैबाय दे लोगोफोर नै जोङो लामाफ्रा एसे रिपेयार जाबाय दा मोजांसै अब्ला जों स्मलगुरि गामि हाबबायानो होनजाबाय लोगोफोर नै गयफ्रा बिराद मोजांलै ओरैहाय ओमफ्राय ओरैनो सिसि ब्लक लामा दा अब्ला मोनफैबाय लोगोफोर हाबाथिलि गारिखौ पार्किं खालामगोन र' वेलकाम अब्ला खेबसेनो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नायखादों नै लोगोफोर गिर्जा सिङाव हाबफैबाय आं हाबानि माने पास्टरा बुजायगासिनो दङ नै अब्ला जों मोननो हायो ओरैबायदि लिरनाय दङ बेवहाय जोंनि गाननाय जोमनाय देलायनायजों नङानो नोंनि खामानि मावनाय दांनायजोंसो नोङो गावखौ समायहोनो नांगौ ओरैहाय मा थाङो आदा डाइनिं हल हला हल डाइनिं हल गोजा आरो जेब्ला आलासिखौ रिसिभ खालामो बेवहाय सा लोंहोगोन आरो साइ स्टेसन सा लोंग्रा सा लोंग्रा बिसोरो नै साग्राफ्रा बै मालिकआ नै टेन्ट हाउस मालिकआ मनाखौ गारखाखै दाबो दे बा ओरैहाय बेबो टि रुम बे VIP नि ओरै हला हल माने दाबाफोर बायदिल'खा आरोखि ने बेबो टि बेयाव थोआला बाव सा लोंग्राबाव आरोबाव माने ओरैबायदि खालामनो सिस्टेमखौ बेयावबो मोननै जाबाय नालाय रुमा बैनिखौ लांगोनानै फुल खालामहैबाय खेबसे ओमफ्राय सेकेन्ड टाइम नैबेनिखौ लांनानै आरो मोनसेयाव फुल आच्छा ओरैबायदि खानाया मैसाथ' ओरैबायदि गोथाव हिटखा बेबो साइ स्टेसन बाव नै माथो आरो बेबो सा लोंग्राबाव हाबाखौ खुंला एफागिदि खुङोलै है ओरैबा मा दंबाव बेबो VIP बेबो ओरै थांबावो VIP रनायनि VIPखौ ओरैहाय आरोबाव VIP बे ओंखाम जाग्रा जागोन आरो VIP नि ने इन्जय साम यामि फुड बावनो नैबे VIP नि माने फिसाला गिबिनि हाबा खुंनायथ' ओरैबायदि इन्ट्रेस्टजों खुंदों बिफाया बिराद गोसो होना माने फुरथि ओरैबायदि फुरथि नै सासे बेनो हौवा गोदाना होनजाबाय हौवा गोदाननि फंबाय आरो नैबे बाबुआ दाबो खामानि जोबाखै नोंसिनिबो बेयावबा मा लिरदों नायनि ओरैहाय हेन्ड वाशनि इयो आच्छा एसे डाइरेक्सन माबा माबि दंबावो आरो ने जाबाय खुसि दा दे ओमफ्राय जोमाखैना माथोबा दाबो फिनिशिं जेरावहाय दंबावो थालांनायफोर फिसा फिसौ थालांनायफोरखौ मावफामदों आरोखि दे आदा गोजोनथों दे ओमफ्राय बाब दाबो डाइनिं आखौनो मोनबावाखै दाबो बाब एबारसो डाइनिं मोनहैगोन हाब बे आयं बिरबलजों हामा नङालै टयलेटआव थांग्रा दिसवे बाहेरायाव थांग्रा नोंलाय माबायदि मोनदों बेवहाय मोननानै मोजां गोजोननाय दं जोंनि न' खाथिनि फेसिलिटिफोराथ' मोजां दा बे हौवा गोदाननि बिदा जाहैबाय माने मैसोआ 9.5 मन थांबाय 9.5 मन मानैजों मानैखौ मावजोबखाबाय आच्छा ओमफ्राय अमाया माबा थांबाय 18 बा 18 मन 7 मन बाब दाउआ 7 मन थै नाया 10 मन
10 मन जाहैबावबायसो ना बारायबावदों ना 10 मन दाउआ 7 मन बाप आरो बयलार लाबोगासिनो दंबावो हालै नोंसोर जा हाया हानाय नङा नोंसोर जा हाया बाप हाबा इदि खुंजायो एफा गिदिर मानि ओमफ्राय स्पेसआबो माबाबो स्टेजआबो ओरै 100 ओरै 100 दोस माने हलनि सिमाखौ होनजाबाय बे हाबायाव बुंनाङा हलनि सिमा औ औ बे बिथांमोनाबो माने गोसोआव दुखु लानो नाङा औ फैनो हागोन आरो गोसोबायदि औ ओरैहाय संनाय खावनाय संग्राफ्रा माबा हाजिरा ना माथो मा इयो गासिन बिद दंग्राजोब बियो हला हलखा मैसो बिदर दाउ बिदर थोस मैसो लाबोसाय नायनि मैसोआ माथो गोजा साइसल'खा मेजेमल'खा एने डिउटिया बोनो अ नोंसिनोबो गाखोना थाबाय थाखानांगौ जोब्लानो हमनांगौ नोंसोर साथामे दे थिग जाबाय दानाय मानायबावनि ओरै संनायखौ नायनोसै एसे बोरमाबा बेसेबां नै माबसेसो जायखिया 10था बोरमा ओरैहाय संगासिनो आरो नैबे जाहैबाय अमा बेदर एबा मा दाउ लकेल दे मोजां होन मोजां गाबो गोरोंखालै बोरमानिखौ दिनै खेबसे गाबावगार जाथ'बाय आदा दाउलानिबो गोरोंबावसो बोरमा माखासे संजेनबाय नै टेस्टि जागोन ना नङा मथा मथि मोनबायानो दां ने मोनहांहां साखिस'ले लाब्रा बेबो लाब्रा ओरैबो दुलाराय संग्राजोब ओइ ना एवगासिनो नै मैसोआ नैबो संगासिनो मैसो बिदर दिस बे अमा मा दे बुं नोंसोर संग्रा ग्रुप ए महायनि नर्थ गान्दाबिलनि संग्रा ग्रुप नै साबसे आदा 14 जन हौवाफोर गोजा बे संनाय खावनायाथ' एखे थाद'नाय गैयि होहाबगासिनो दङ बर'फ्राबो दानो बानायसैलै बिदिखौ बर'नि हाबावबो रोंबाय थिगानो गोथावबो फान्थाव फ्राय औ ओमफ्राय माबा मी होनबावोदां नामा बिसन ए आलासि गिदिरफोरनि नामा आलासि गिदिरनि आबो दे नोंसोरलाय गामिनि जोबखा नामा गामिनि महिलाफोर ओरैहाय लामबेरे हा नैबे जाहैबाय डाइनिं हल जेनेरेल इयो गासिबो ओरै बाव थाबाय मोनब्रै होसै इसोर माबायदि जादों नायनि जोंनिया ब्रेकफास्ट जाफैजेनबाय नै आफामोना जाजेनबाय होनब्लाने नोंलाय माथो जाखो दाउ बिदर दे आबौनिलाय मा जादों अमालै आबौ अमा आंबो थिगखालै बेनो अमाबो जाखायो रायजोआवहाय दाउ जायालै आबौ जादा रायजोआवल' आं जाया आंबो जिरायनोसै जानायसै अमा जादों नामा हौवा गोदाननि बिमाया नै दे औ गोजोननाय मोनबाय दा बिहामजो मोनजेननायनि फार्स्ट आंनि सिगाङावबो दंखायोना बिहामजो बैयो बे एसे आलदा दानि हले एखे असेथार माबा जाबाय आं बेखौबो असे मोनना लानायालाय औ दे समान मोनो आं औ बेसेबां डिमान्डआलाय गैया बांद्राय माबा गोदानानो गोरोन्थि जाबाय नंगौमा नों बिब' ना मा औ बिब'खा बिब' आरो दंबावो सासे बिब'आ नैबे बिब' सासे ओमफ्राय नैबे बिदा मैयाना दाखालि हैखादों ना माथो आरो साननै खाथि नाङो उफाय गैया लोगोनि हाबा नालाय एकदम खास जों मिथिलायगौ मोनदांलायखायो जों लोगोआनो फायखाना गंसेयाव खिग्रा Welcome to the wedding of Prabhanath and Anjali. Yes. Welcome to Sirang, Fongba again. Thank you again. फैबाय थालै गोसोबायदि आंनिनो गामि औ जेबो नङा माला फैया फैनाया नोंसिनि गेजेराव फैदों ए देवबारा मर्निंआव सफैदों दे फैबाय रुमाव थानानै मोना ओंखारबोबाय चिराङाव फैलाबो आमथिखा साइडआव बारा थानाय जायामोन एबार थाफैबाय सानथाम जाखासै नै साननैखासै थाबाव साननै सानथाम थाबावनानै थां ओहो हाला मानो 6 थारिखआव मिटिं दङ अफिसियेलि थाखा फैसानि दे आं मा मोनलाय माने इसखौ लोगो मोनदेला गोरासिन मोनो आरो बेनो
Geras mulai Kira menura. Don mulai nama. Don. Jara. Ayo. Apa ini selai le bu isu. Ayo. Jika berdan. Beri dalai bu. लोगो हाबा जानायनि खुसिथार गिर्जायाव हाबा होखांनायनि उनाव बरायनानै लाबोबाय नै लोगोफोर मोसानो हौवा गोदान हिनजाव गोदानखौहाय दे बे गरायजोंसो बरायो आरो वाह बे माबा जेन'बा मा गराय आरोखि आच्छा Konani, ngalah matu nih. Konani gurai. Acha. Kajenga. Gurai kargina. Hoi. Rona oi. Iya, deh, ayo deh. Lihat dong. Jangan. Gori jawain deh mulai. Masalah jadi hamzah itu guru kado deh, ayo. Jangan sih ada. Kamu dongdar singkang kurang. Ang bara sungjo ma hale ba nोङो खिथादो माइ गारनाय जाखाबायलै जोंखौ मारे माइ गारनाय जाखाबाय गावसोर अंगुलै बांगो आयो ओइनाय हिनजाव गोदाननि लोगोफोर दा हिनजाव गोदाननि लोगोफोर औ दे मोसानांगौ दाहाय दे मिस्टार एन्ड मिसेस साजायलायना फैखायो ने औ अर्डार खालामबायथाय साजायलायना फैखायो जाहैबाय नै ओइ नोंसिने मा लादों नामा बेने केक माबाने नाम गैया ए औ दे जायखिया सिनायखायो नै अब्ला केक काटिं सेरेमनि जागायसिगोन नै Happy wedding ceremony to both of you. Thank you, Gloria. Video kecil zaman ini. रिसेपसनाव जिरायबाय होनब्ला ओमफ्राय आयंआ माने गार्जेना निमन्त्रण होग्रोबाय नेम बायदि यस बा आयं हिनजावा बिमा जाहैबाय हौवा गोदाननि नै बिसोरो जाखांजेनबाय बिसोरो बिदाय लाजेननायसै आरो नै हिनजाव गोदान लागोखौ बरायबा नैबे फार्स्ट खुलुमजाजेननाया हिनजाव गोदाननि बिफा लोगोफोर दे नै आबौ हेबल दासो जानायसै बडी बिल्डारनो हिनजाव गोदाननि लोगो मा होनो बडी बिल्डार
Priyanka. Oke, bodybuilder. Oke. Acha. दा मेथाइ खनगासिनो दंबावो नै बेवाइ सैसुलि नैबे फंबायनि हिनजाव माने फिसाया भिडिअ खेबग्रा जादों ओमफ्राय बेवाइफ्रा माने नैबेनि हिनजावा मेथाइ खनदों बे हाबायावनो गाव मिउजिशियान ओमफ्राय हिनजावा मेथाइ खनगिरि बिदि बिसिना आरो गामिनि फोथायारिफोर जाथि खुरमा बाय बाहागिफोरजों भारा पुरुषफोरजोंहाय मोजां सोमोन्दो लाखिनानैहाय मोजां गेदेर बोर होदो अ अनसुला इसोर जोङो नोंनियावहाय खावलायदों आफा बिसोरनि गेजेरजों नोंनि गेदेर नुजाथोंसै नोंनि गेदेर महिमाया नुजाथोंसै अब्ला लोगोफोर हिनजाव गोदान लागोखौहाय बिदाय होनाय एसे इमोसन जासिगोन लोगोफोर दे नायदो Mana tong kusung tu bang? जानायनि सम लोगोफोर जाना लानायसै बे समावहाय आइटेमफोरखौ नायदो ना फान्थाव फ्राय थास' खिलि लाब्रा मैसो बेदर अमा बेदर नारजि अमा बोरमा बेदर भिआइपियावसो हाबनाय थिबावदों भिआइपि आरो सालाद नै आरो बोरमाबो नै आसरितलै हाबानो बिदाय लाथ'नायसै ओइ आं बिदाय लाथ'नि दे थाथ' आं बिदाय लाथ'नायसै दे कंग्राचुलेसनसै औ दे मेगनावसो माबा गोलोमदै हाबलायलांबाय आफामोन दङ ओंखार दोनलांगोरनि आं दे नांगौला दा फैफिननायसै थाथ' होमब्लाबो जायखिया आं बिदाय लाथ'नाय जाबाय मा मोनजोबखाबाय माखौ मोनखो मा मोनदों मोजां बुंरा माने एक्सपिरियेन्सआनो माने आंनि खामानिखौ मोनजोबखाबाय हाबाखौ नोंनि बायदिसो मोनखादों लानाय लायैया डिसिसन खालामखानांगौ आं बांद्राय सोंनो हालाय फंबाय जायो ओरै बिनानावबो जायो डायलगखौनो बारा होनो हायाखैसै नोङो होना होदो दे दा बुंले नामा खोथाखौ खुलिथ'ले आच्छा गोबां खोथा दंबावो हायो
काहानि जारिमिन थायो माखासे थाबोनाय जारिमिनावबोनो थायो औ माखासे समनि थाखायहाय एडजास्ट खालामनांगौ खस्थ' जासिगोन आरो आदसा जाबाय मोजां हाबा जाबाय सिन्था गैया प्रभुनाथ दे थिगैनो दंजोबखायो गासिबो गोजोनदों लोगोफ्रा बिराद फैदों औ स्कुलनि कलेजनि औ खामानि मावनाय लोगोफोर औ बिजनेस पार्टनार औ 90% फैदों बहुत फैदों गोजोनदों मावग्रा दांग्राफ्राबो मेंलाबो मोजाङै मावगासिनो दं मावग्रा दांग्राफ्राबो टेनसन गैया नों जेबो बुंनो खोथा गैला औ बहुत मथा मथि सानब्रैनिफ्रायनो रानिं बेनो हरनि उन्दुनाय गैया नंगौ उन्दुनाय गैया खामानि मावगासिनो दासो लास्टआवसो लोगो मोनबायनो आयंखौहाय बिराद खुसि मोजाङै रंजानायजों फिसालानि हाबा खुंबाय माबायदि मोनखो नों ओरैनोथ' मोजां मोनबाय खुंनो हानानैहाय औ हाबाखौ हमना लादो औ जोबहां जाबाय औ फार्स्ट हरनि 10टासिम खुंगोन हाबाखौ औ बिराद मोजां बिराद गिदिर हाबा खुंबाय बे आयंआ केनि सिमायाव बिराद गिदिर होनजायो आरो रायजोफ्रा अनेक गोबां मानसियानो बेबादि सुबिदा औ फैदों औ बेनो मेनना जाहैबाय बिसोरनो सिना जाना अनलायनाय लोगोफोर बिराद गोबां गावनिबो ओमफ्राय हौवा गोदाननिबो बे हिसाबै हाबाबो बिराद गिदिर हामबायसै आयं दे